लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव जथाय खौरां लाबोगोन, गुबुन गुबुन खौरां नोंथांमोनहा थाम्बनेइलाव नुखाबाय जानो हागौ। दा अब्ला फैदो लोगोफोर, जागायनायनि सिगां नोंथांमोनहा गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै लानो हागोन। दा संख्रिनि बन्द जागोन जाया बा गोबांनि जोंनि गामि ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि बेलायाव गोबाङानो दाब जायो। मानो होनबा बेफोर रिउमारफोरा थाबनो स्प्रेड जायो, थाब गोसारो। बयबो साफ्रोमबो सुबुङानो बेखौ गोनां नंगौ सानफ्राङो आरो जेलाना मुखुब जायो, माबा मोनसे जाथाय जायो, अब्ला नंखायखौबो नंगौ सानफ्रांनानै लायो। दा बेयाव आरो माखासे जोंनि मा होनो बिदिखौ गाज्रि गोसोनि सुबुंफोरा जोंखौ मानो जाम्बा खालामनो थाखाय, बायदिसिना बांसावनो थाखाय बेफोरबायदि खोथाफोरखौ उरायनानै होयो, स्प्रेड खालामनानै होयो, फोसावदेरनानै होयो। दा बेबायदिनि जाहोनाव गोबाङानो जोंनि गामि ओनसोलाव थानाय सुबुंफोरा नंगौ सानफ्राङो, जेरै संख्रि बन्द जानायानो होन बा गुबुन गुबुन जाथाय जानाय, नोंथांमोनहा बेखौ गोबाङानो जाथायनि सायाव बेस जाबोखाबाय। दा बिनि सायाव आसाम पुलिसा मोनसे एलार्ट होनानै होदों गावसोरनि अफिसियेल फेसबुक पेजाव। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन जे बे आसाम पुलिसनि बादिब्ला एबा जोंनि समाजाव जानाखि सोलिबाय थानाय संख्रि बन्द जागोन, दा बे बन्द जानाया मालाबाबो जाया। मानो होनबा एभेलेबेल संख्रिनि दिहुनथाया दासिमबो सोलिगासिनो दङ होनदों। जा संख्रिया मालाबाबो जाया, बन्द जानाय नङा आरो साप्लाइया फैगासिनोखा दङ होनदों। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा बेखौ साननो नाङा। दिनै नोंथांमोननि गेजेराव बे चेनेलाव लाबोनानै होफैबावनाय जादों, जाहाथे नोंथांमोनहा फोथायो। गुबुनफोर खोथा बुंलाबायबा फ्राय जोंनि गामि ओनसोलनि सुबुंफोरा फोथायनो नागिरा। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लाबोनाय जादोंमोन। दा बेनिफ्राय नैथियाव नुनो मोनदों आसामाव अमा जानायनिफ्राय जों एसेबाबो सांग्रां जानांगौ जानानै फैदों होनदों। नाथाय जोंना बन्दनि समाव गोबांथार अमा जानायासो बारा जागासिनो दङ। दा बेयाव नोंथांमोनखौ मानि थाखाय बुंनाय जादों, दा बावैनो DY365 चेनेलाव मोनसे निउस ओंखारदों। दा बे निउस ओंखारनायाव शिब जायगायाव नोंथांमोना नुनो मोनदों स्वाइन फ्लु बेरामजों अमाया साग्लोबजाजोब्बाय होनदों। दा बेयावहाय गोबांथार अमानायावनो गोसारबाय होनदों आरो थैनायनिबो खौरां मोननाय जादों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा बा जोङो अमा जानायनिफ्राय बारग'ना एबा अमानि बेरामनिफ्राय जोङो बारग'नायनि राहा लानो नांगोन। दा बिनि थाखायनो बायजोनिफ्राय लाबोनाय अमा एबा नोंथांनि न'आव, नोंथांनि ओनसोलाव फिसिनाय मिथिखानाय अमा नङाब्ला जों जानायाबो गाहाम जानाय नङा। जाहाथे बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानो हायो। फारसेथिं जाय कर'नाखौ जों सांग्रां जादों, नाथाय आरो अमानिफ्राय जुदि बेबायदि गाग्लोबजाबावोबा बेयो जोबोद दुखुनांथाव जागोन। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा सांग्रां जानांगोन। डिसक्रिपसनाव लिंक दङ, टटेलि गासैखौबो नोंथांमोना गुदि खिथा मिथिनानै लानो हानाय जागोन। बिनिफ्राय नुनो मोनगोन कर'नानि आपडेट भारतआव आर'ग्य सेतु, दा आंनि बेनिफ्राय लानाय जादों एपनिफ्राय। आंनाव एप डाउनलड खालामनानै लाखादों। आर'ग्य सेतुनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ खालामखांबाय, थाम्बनेइलाव जाखांबाय, स्क्रिनाव जाखांफैगोन। नोंथांमोना नायाखैब्ला नायना लानो हानाय जागोन। बे हिसाबै भारत नाङै 13,835 कनफार्म जाबाय, 1967 रिकभार्ड आरो 452 थैनाय जाबाय। 52 मिनिट सिगाङावल' बेखौ बानायनाय जादों आपडेटआ। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन आसामनि बेलायाव 35 गोदान सानै आरो बेनिफ्राय थैनाया सासे, रिकभार्डखौ 5 होना होदों बियो दिनैनि आपडेटआव आर'ग्य सेतुनि बादिब्ला। दा बेयाव नोंथांमोना गोबां कन्ट्रभार्सि खालामहरनो हागौ आं मिथिखागौ कमेन्टआव, जाहाथे आसामनि फेसबुकआव आसामनि निउसफोराव जेसेबां नुदों बेजों कम्पेयार खालामनानै आं बुंखादों आर'ग्य सेतुनिफ्राय लानाय जादों बेखौ एपनिफ्राय। बेनिफ्राय नोंथांमोनहा मिथिना लानो हानाय जागोन। लास्टआव नुनो मोनगोन नोंथांमोना क्लास 9 नट्स, ससियेल साइन्सनि थाखाय, बर' बिजोंनि थाखाय क्लास 10नि नट्स। क्लास 10नि नट्सखौ आं सिगांनो हगारगोन होनना बुंबाय थादोंमोन नोंथांमोननि सिगाङाव। जा 9निखौ आं PDF हरजोब्बायबो वाट्सएपआव। फ्राय 100सानि बारा फरायसाफोरा आंनाव वाट्सएपआव बिहरदों आरो दाबो हरगासिनो दङ। दा क्लास 10नि बेलायाव आङो बेबायदि खालामनाय जायाखिसै, नोंथांमोना नायनानै फरायबानो नुनो मोननाय जागोन। क्लास 10नि बेलायाव आं मोनसे ब्लग मिडिया वेबसाइट खुलिनानै लादों। बे वेबसाइटआव आङो पस्ट होगासिनो थादों। दा बे पस्ट बादियै नोंथांमोना बेखौ फरायसाफोरा एबा नोंथांनि गार्जेनब्ला नोंथाङा नोंथांनि फरायसानि एबा नोंथांनि फिसाला फिसौनो बा बिदा फंबायफोरनो नोंथांमोनहा शेयार खालामनानै होनो हानाय जागोन। दा माबायदियै फरायनो हागौ, मा दङ नोंथांमोनहा बेखौ नायनो हानाय जागोन। आं पेजाव लानानै थांनि, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नुनो मोनगोन नोंथांमोना बेबायदि मोनसे ब्लग पेजनि मुङा जाहैबाय, आंनि वेबसाइटनि मुङा जाहैबाय बर' डेभेलपार। नोंथांमोनहा बेखौ नायबाय थानो हानाय जागोन। बाहाय खालि क्लास 10नि नट्सल' नङा, बाहाय निउसबो ओंखारगोन, बायदिसिना एभ्रिथिं नोंथांमोननि सिगाङाव आं जेरै इउटुबाव सावरायो बेबायदिनो बाहाय टेक्सटनि गेजेरजों लिरनानै फोसावनाय जागोन। दा ओरैबायदि मोजाङै लिरना होनाय जादों, लिरगिरि हिसाबै दङ बाहाय
फार्स्टआव नुनो मोन्दों भारतनि सुबुं खुंथाइ ससियेल साइन्सनि राजखान्थि भातनि बियो फरायाव जेसेबां सोंनाय दं बिनि फिननायजों ओरैबायदि टाइपिं खालामनानै होखादों नोंथांमोननि थाखाय जोबोद क्लिन जोबोद मोजां नोंथांमोना नायबानो हमनो हाखाबाय जानो हागौ बेनिफ्राय गोलाव सोंनाय गुसुं सोंनाय गासैबो बेयाव नोंथांमोना नुनो मोनजोबगोन टटेलि दंजोबो बिदिनो नायलांबाय था सोंनाय फिननाय दंखाजोबो आरो नैबे दाजाबदार सोंलु बिराद मोनसे क्रेडिट नोंथांमोननि थाखाय बेहाय एडिशनेल कुइसनबो होनाय जादों एडिशनेल कुइसन बानायनानै एन्सारबो होनाय जादों दा बेखौबो नोंथांमोना नायनानै नुनो मोननाय जागोन जोबोद मोजां नोंथांमोना साननानै नाय आं बुंनांलायगौनि गोनांथि गैया बेनिफ्राय फरा 2 दं बाहाय दानिया फरा 2 फरा 2आबो जोबजासिम बाहाय दङ गासैबो नाथाय नोंथांमोननि थाखाय बेखौ बुंखानाय जादों रावबो गनायथि गैयालासे कपि खालामनानै रिपाब्लिश खालामनो मोननाय नङा बेखौ आंबो बुंखानाय जाबाय कपिराइट दङ बाहाय कपिराइटआ जाबाय आंनि क्लेम खालामनो हागोन बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जादों आरो आसा खालामो रावबो बेबायदि खालामनाय नङा दा बिनिफ्राय नोंथांमोना बे मोनसेखौल' नुदों जानो हागौ अब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन नैबे हम पेज लास्टाराव बोख्लायनानै हम पेजआव थांबा हमाव थुनानै हो हमाव थुनानै होयोबा नोंथांमोनहा बे ब्लग पेजआव बेसेबां पस्ट दं नोंथांमोना नुनो मोननाय जाजोबगोन जेरैहाय नुनो मोन्दों नै गोजौआवहाय मोन्दों दा फरायनाय थाखो 10 ओमफ्राय नैबे जाहैबाय हिस्ट्रिनि आरो बिनिनो गोदान जेसेबां पस्ट जेसेबां सिगांनि पस्ट नोंथांमोना बेखौ नुबाय थागोन मैयासो खुलिदों 16नियाव मोनसे आं आपल'ड खालामदों दिनै 17आव मोनसे आपल'ड थिग बिदिनो फारि मोनलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासैखौबो नुनो मोनजोबनाय जागोन अब्ला नुनो मोनबाय जानो हागौ नोंथांमोनहा क्लास 10नि थाखाय नट्सनि नोंथांमोना आंखाल जानो नांला ससियेल साइन्सनि बेलायाव आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर फोसावनो गोसो दंबा गुबुन आयदानि गुबुन क्लासनि नोंथांमोना बेयाव सेन्ड खालामहरनो हागोन आंनाव होमब्ला नोंथांमोनहा आंजों कन्टेक्ट खालामनानै आंबो पाब्लिश खालामनानै होनो हानाय जागोन आरो नङा आंबो हानायखिनिखौ ट्राइ खालामगोन स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनहा कमेन्टआव फोरमायहरनो हागोन माबायदि जादों माबायदि जायाखै दासिमबो चेनेलाव गोदानै फैनानै साबस्क्राइब खालामनो हानाय जागोन नटिफिकेसन बेल थुब्लानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।